हेल' लोगोफोर, बड'लेण्ड हाइडेन टेलेन्ट इउटुब चेनेलाव बयखौबो नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। बे समाव आं नोंथांमोननो मोनसे गुसुं भिडिअ लानानै फैनो आखायाव लाबाय। बेगनि हेन्डेल बानायनाय। सिगाङाव आङो बेगनि हेन्डेलखौ नैबिदि साइजनिखौ देखायदोंमोन, दिन्थिदोंमोन। मोजां आङो भिडिअखौ माबानो रोङाखिसै, खिन्थु दिनै बेलेग डिजाइननि आं नोंथांमोन सिम्पोल आरो बेलेग डिजाइननि बे डिजाइनखौ आं नोंथांमोन सिगाङाव लाबोनो नागिरदों। माबायदि हेबो, बिराद सिम्पोल बियो, इजिथार। ओंखायनो आं बेखौ बानायनो देखायनो आखायाव लाबाय। नोंथांमोना जायफोरा बेग बानायनायनि इन्टारेस्टेड, बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दायो बे हेन्डेलखौ बानायनो थाखाय आङो नै बेखौ खमसे खम बे माबा वायारा गैला, फोजोबना लाफ्लांबाय आं। ओंखायनो दा नैबे कालारनिखौ लाबाय आं। बे सिङावसो थाखागोन नालाय, बेखौ लाबाय आङो 4 फुट 2 हास'ना लानोसै आं। 2 फुट 2 फुटनो दोंनैल'सो नांगौ। नैबिदिया दोंनै नांगौ। ओमफ्राय बेयो नैबे सायाव हेबनाय ओमफ्राय सिङाव बेलेग कालारबाबो जेबो नङा आरो। बे सिङाव दोंनै दङ। बे सिङाव माबानानै मेरायनानै बानायनाय बे नैबे बेलेग डिजाइननि बे हेन्देला, आरो बे बेलेग डिजाइननि। बेयो हेबनो मोजां आरो बेखौसो साबसिन नुयो आरो नुनाया। नैबेखौ दोनथ'बाय आङो। ओमफ्राय दा बेखौ बानायनानै देखायनो। लोगोफोर, बे समाव आं नै मा नांगौ आं माबाना लाखाबाय। बेबायदिखौ बानायनाय नालाय, बेबायदि हेन्देलखौ सिगाङाव आं बानायनानै देखायनाया नैबिदिमोन। मोजां, नोंथांमोनहा मोजां नुवासै जानो हागौ। सिगांनि भिडिअ मोजां बानायनो रोङाखिसै आङो हेन्देलखौ। माने भिडिअ बानायनाया जायाखिसै, मोजां नुवाखिसै। आं चेकबो खालामाखैमोन भिडिअखौ, ओरैनो आपल'ड खालामनानै। ओमफ्राय उनाव नायफिननासो नुबाय भिडिअ'आनो मोजां क्लियारानो नुवा, ओरैनो आपल'ड होबाय आं। ओमफ्राय उनाव नांगौबा खालामफिनसिगोन आङो दा। ओमफ्राय नैबे साबसिन इजि, बिराद थाब जायो बेयो, ओमफ्राय इजिथार। ओंखायनो आं नैबे हेन्देलखौ बानायनानै देखायनो नागिरबाय। ओमफ्राय ओरै बिबारबो होगोन आरो ना। नै बिबारा माबायदि नुदों, बिबारखौ नायदो। बिदि बिबारबो होगोन। ओमफ्राय नै बिबार बानायना दोनखानाय दङ आंनाव। नै बिदि बिबार बेलेग कालारनि मोनसे डिजाइननिनो बानायनानै दोनदों आं। मोजां बिदि बोरै नुदों नालाय। बे बिबारखौबो बानायनानै देखायगोन आं माब्लाबा। ओमफ्राय आंनि नांगौआ बेबायदि कालारनि ना। दा बे कालारा सर्ट जादों, माबाया बेबायदि कालारा फोजोबना लाफ्लांबाय आं बेबायदि बानायनायाव हास'लानो। ओमफ्राय बेनिखायनो नैबेखौ आं सिङाव खोबखानांगौसो नालाय, ओंखायनो बेखौ होनोसै आं। थानायबा बे कालारनिखौनो होनांगौमोन आरो। दा बिदि दा आं हेबनोसै, नायबाय थाबानो जाबाय नोंसोर। नै बे जेरैबायदि बेयाव मेजारमेन्ट खालामनानै नैबेनिफ्राय बेसिम मेजारमेन्ट खालामनानै, आरो बेनिफ्राय बेसिम जेसेबां गोजान बेखौ नायनानै नैबेजोंबो सोना लाबाय आं। नै बेनि गोजौखौ नायनानै नैबेयाव गोलैबाय। बे बिथिं दोंनै बिथिं दोंनै। ओमफ्राय नैबेखौ सुनानै ओरै नैबे सुबाय आं। सुनानै ओरै जानायनि ओरै खालामनानै एसे आग्लायनाय खालामना लाबाय। नै आं थेबनांगोन नालाय आग्लायनाय खालामना लाबाय। ओमफ्राय दानिया नैबेजों हेबलांसै, नैबे कालारनि दिरुंजों हेबलांसै। दाना नायलांबाय थादो नोंसोरो। माबायदि सोना लायो। बिथिं दोंनै बिथिं दोंनै।
मोनसे नटनि बेथिं दोंनै बरनना लाबाय थोगोना थोआ सानदां जिखुनु नै उल्टा साइड ना ओरै होबाय ओरै लाबोनानै ओरै फिदिंबाय फिदिंनानै ओरै बरनबाय ओरै बोबाय ओमफ्राय नैबे ओरै माबालायदो नैबे खना ओंखारनांगौ नैबे गेजेराव खना ओंखारनांगौ ओमफ्राय ओरै माबादो ओरै बोना लाबाय नालाय खना जाबाय बियो ओमफ्राय ओरै माबादो बोबाय बोनानै नैबे बिदि उल्था थाबाय दे ओमफ्राय ओरै बोलांदो खना उल्थाखौनो ओरै खुग्लुबलायदो ओरै खुग्लुबनानै ओरै नैबे बिदि बोलांबाय दा लानानै नैबेखौ नैबे ओरै खालामनानै नैबे फारसेनिखौ नैबे गुदुंजों ओरै बोबाय बोनानै बोबाय ओरै माबालायदो फारसेखौनो बरनलायदो बिदि गुदुंजों ओमफ्राय ओरै उल्थायनानै बिथिं लांलायदो लांनानै ओरै खालामलायदो नैबे गुदुंजों बे गुदुंजों बरनदो नै बरनबाय ओरै बोबाय नै सिनायोना सिनायाथाय ओमफ्राय ओरै थनबानो खना जालांखायो थनबाय ओमफ्राय नैबे खुग्लुबना थाबायना बुस्थुआ ओरै खालामदो ओमफ्राय ओरै खालामनानै बे गुदुं जाबायना गुदुंजों नैबेखौ बरनदो ओमफ्राय बेखौनो ओरै बोसोदो ओमफ्राय नैबे उल्था जाना दङना बेखौनो ओरै खुग्लुबनानै नैबेजों उल्था बिथिं बोना लांबाय नालाय खना जाबाय दा खना जाबा नैबे खुग्लुबना दङ दा खुग्लुबना थानायखौ ओरै खालामनानै ओरै लादो दा ओमफ्राय नैबे खावसेनि दोंनैखौ नैबेजों बरनलायदो बेखौनो खालामलांबाय थाबानो जाबाय बे खुग्लुबना दङ दा खांग्रांना दं नायदावनानै ओमफ्राय बेखौ ओरै थननानै ओमफ्राय ओरै खालामनानै ओरै लाबाय नैबेखौ दोंनैखौ आगदानि दोंनैखौनो ओरै बरननानै ओरै माबाबाय एकदम इजि बेयो इजिथार ओमफ्राय नै खांग्रांना थालायबायना बेखौनो ओरै लांलायबाय लांनानै सेम प्रसेस आगसिनि दोंनैखौ नैबेजों बरननानै ओरै बोलायबाय ओमफ्राय नैबे ओरै लांलायदो
नोरै लांनानै नोरै खालामलायदो खालामनानै नोरै फारसेथिं जाबा फारसेथिं लांलायदो नोरै खालामलायदो बे आगदानिखौ नोरै बलायदो खालामनायखौ नोरै लांबाय लांनानै नै फारसेनिखौ माबालायदो नोरै खालामनानै नोरै माबानानै नैबेजों माबाय माबानानै नोरै बोसोबाय नोरै लांबायबो दा लांनानै नोरै Ini bikin nari yang karbon ya, nari tapi udah. Nari itu nari tapi. समान जानांगौआ नैबेसिमल' दासो नैबेसिमल' फैदों बेसिमल' बेजों बेखौनो सुनानै बानायलांबाय थानांगोन आं नोरै लाबोलायबाय ओमफ्राय नोरै खालामनानै बे आगसिनि दोंनैखौ ओरै बरनलायबाय बरननानै ओरै बोदो जाबाय दा ओमफ्राय नोरै लांलायदो नोरै खलबलायदो ओमफ्राय खलबनानै नोरै खालामदो नोरै लाबोलायदो
बिदि खालामनानै बेखौ सुनानै बानायदो नङाबा गुवार गुसेब जाबा गाज्रि नुलाय ओमफ्राय फारसे गोलाव फारसे गुसुंबाबो गाज्रि नङा आरो मोजां सुखा गुवारखौबो नाय बस एसे हेबबावनांगोन एसे हेबना लाबावनोसै जइन होनाङाबा मोजां नंगौमोन जइन होनांनायखाय एसे गाज्रि जाबाय आंनावबो गैखायामोन ना गोलावा समान जाबाय दे समान जाबाय नै बिथिं खावसे सोबानो जाबाय नै बिथिं खावसे बिथिं मोननै नैबिथिं मोनथाम सोनांबाय बेखौबो नैबेखौबो सोनांगौ नालाय बेखौबो ओंखायनो बिथिं मोनथाम सोनोसै नों सुबिदा बिथिंनो सोबानो जायो सोलाबाय आं सोलांबाय आं जेथिं सुबिदा बिदि सोबानो टाइट जाखायो आरो बेखौ बेलेगजों सोलांबाय नैबेखौ गोरा जानायनि हाबाबा गोदान हास'ना होनांगौ आरो
जाबायना नैबे फोरलाब ना बेखौ दाना सिंजों बे फोरलाब जानायखौ नैबे सिंजों ओरै माबानानै खाबाय सिंजों ओरै माबानानै बेखौबो बिदिनो सोना होबानो जाबाय होमबाना टाइट जाबाय बेयो होमबा बेनो ओरै खारबाय नालाय बेबायदि ओरै बे फारसेखौ बास जाबाय ओमफ्राय दाना बेयाव नैबे जयनखौ गाज्रि नुबाय बेखौ जयन थानायखौ एसे गाज्रि नुबाय ओंखायनो जयन होनाङिबा साबसिन नुगौमोन आरो ओमफ्राय दाना बिबार बानायना दोनखानाय दङ आंनाव बे बिबारखौ नैबेयाव ओरै सोना होबा मोजां नुसिनो नालाय ओंखायनो ओरै होबाय ओमफ्राय नैबेजों बारसे होनोसै बेनिखौ बेलेग होजाबाय एखेबाबो बिजों बारसे दा माबायदि नुगोन बिदि बिथिं गुफुर बिथिं गोजा बेखौबो बिदिनो जानला मोनला सोना होबानो जाबाय बे बिबारखौ माबायदि बानायो आं दा नोंथांमोननो मोनसे भिडिअ बानायबावनोसै बिबार बानायनायनि दसेनो जायो अके नै बानायखांनानै माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय माबायदि नुखो नै हेन्देल बानायखांनायनि उनाव जाबाय दे बिबारबो होबाय मोजां नुदोंबा कमेन्टआव हो गाज्रि नुदोंबा गाज्रि नुदोंबाबो कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय आरो मा
मेरला डिजाइननि बेग दङ नोंथांमोना आरो लानानै फैनो सम मोनैयाव आङो बानायनाय जायाखै खिन्थु दा सम मोनसिगोन आं बानायनो ओंखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जायफ्रा बेग हेबनो सोलोंनो गोसो दं आरो बेगल' नङा गोबां बायदिसिना फुल दोनग्रा टप बेफोरबायदि बायदिसिना सान्द्रि खबाइ हेबनाय बायदिसिना मोनफा मोनफा आं नोंथांमोननो खोन्थालांगोन आरो वालाव 3D पेन्टिं खालामनायफोरखौबो आं नोंथांमोननो देखायना होलांगोन जुदि नोंसोरो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय गोजोन्थों।